मारै मारै जानाया 2:30 बिसोरो बारेन्दानि माबायाव कलिं बेल हैदों। बेनिफ्राय कलिं बेल होनानै आं सानबाय सोर फैखो साननानै दर खेवनानै आङो सोंहरबाय सोर फैदों जों होनबाय आरो बर' मानसि। ओमफ्राय सोरजों होननानै जों थानानिफ्राय फैदों जाबाय आरो थानानिफ्राय मानो होननानै ओमफ्राय ओंखारबोबायद' एसे रायज्लायनांगौ दं। ओमफ्राय बिदि होननानै आङो गाहायाव ओंखारलांनानै ग्रिलखौ खेवना हैबाय। ओमफ्राय आं बिराद बुरजा पुलिस नुबाय। पुलिस नुनानै मा जादों माबाफोर जादों नामा होननानै आं संखिबाय आरो ओमफ्राय आं खेवहां जाबाय गिबाय आङो ओमफ्राय माबानानै नङा जेबो नङा सारजों एसे रायज्लायलांनो होनबाय आरो मा रायज्लायनांगौ दं माबा जाथारदोंदां होनबाय ओहो जायाखै होनबाय। ओमफ्राय खेवना होबाय आङो खेवना होबा बिसोरो सासे माबाया लेडि माबाया बियो मबाइलाव माबा लाबाय आरो भिडिअ' लाबाय गाखोनाय लोगो लोगो ओमफ्राय गाखोलांनानै ओमफ्राय आं असि होनबाय आरो असि सारा ओमफ्राय होनबा आङो बाहाय जिरायदो होननानै बारान्दायाव आङो सियार होदोंमोन आरो असि सारनो खिन्थु बाहाय जिरायाखिसै बियो आं सारखौ लेंनानै लायनि होननानै ओमफ्राय अब्ला बियो आंजों न' सिङाव हाबफालांबाय असि सारा हाबफानायखाय आङो असिलाय नालाय ओमफ्राय आङो दे होनबालाय बाहाय जिरायदो आं सारखौ लेंनानै लायनो थांबाय। ओमफ्राय सारा दसे उनाव फैबाय सार फैनानै सारा सोंबाय मा बे असि मा जादों होननानै ओमफ्राय सार नोंखौ एसपि मेमआ लेंहरदों एसपि साहाबा लेंहरदों होनबाय आरो मानो होननानै माबा मोनसे नोंनि माबा फैदों एलिगेसन फैदों बिदि होनबाय। एलिगेसन मानि एलिगेसन मोनथिया जों बारे सोंबाय थाबाय नोंसोर मोनथिथारगोनदां खोन्था मानि फैदों खोन्थाया मोनथिया होनबाय थाबाय। ओमफ्राय उनावहाय माबानानै सारा जुदि फैया होनब्ला बिसोरो हमख्रबाबो लाबोनोसै स्टाइला बेबायदि ओरै पुलिस माबा बेंबाय ओमफ्राय आं उसुबिदा मोनबाय ओमफ्राय आं होनबाय नोंखौथ' लांखासिगोन माबा हैदो ड्रेसआ चेन्ज खालामदो होननानै ओमफ्राय बे एसे फ्रेस जाहैबाय आरो फ्रेस जाबा जेला सारा गावनि बाथरुमाव थाङो होमबा असिया सारनि रुमाव हाबफानानै बे जि जोम दोनग्रा माबा थाया होमबा अभारद्रप थाया होमबा बेखौ मोनसे खुलिबाय। ओमफ्राय आं उसुबिदा मोनबाय हाब मानो बिदि नायलायनांगौ जोंनि सायाव माबाफोर सन्देह दं नामा होननानै सोंबाय आरो नहय होनबाय आरो बिदि होनबाय। बिदिनो मोनफा खेवनानै नायजोब्बाय असि साहाबा माबानानै नायजोबनानै ओमफ्राय आं एसे उसुबिदा मोननानै ओमफ्राय मोनसेया आंनि गहेना दोनग्रा बे लकमोन